खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 9 जानुवारि 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। खेला दङ गाबोन भारत आरो श्रीलंकानि गेजेराव खेला दङ आरो बे खेलाया आसामावनो जागोन। भारत आरो श्रीलंकानि गेजेराव बरसापारा क्रिकेट गेलेग्रा फोथाराव एबा गुवाहाटी नोगोरमायाव गाबोन 10 जानुवारि खालारखालि जानो गोनां ODI खेलानि थाखाय कामरूप मेट्र' जिल्लाखौ आसाम सोरखारा खावसे साननि थाखाय बन्द' फोसावनाय जादों। आसामनि मुंदांखा असमिया सावथुननि मेथाइ रोजाबगिरि देंखोगिरि महेन्द्र हाजरिका बिथाङा गावनि गारिजों थांनाय हराव लामानि जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जादों। बिथाङा जयसागरनिफ्राय शिबसागर फारसे थांबाय थानाय समाव कन्ट्रल गोमानानै दालांनि साइडआव दंफां थानायाव सौग्रावनानै बे जाथाया जादों। दा बिथाङा फाहामसालियाव एसे मोजां थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। महाराष्ट्र रायजोनि सिङाव थानाय लातुराव सासे 25 बोसोर बैसोनि दुथां आइजोआ गावनि गोदानै जोनोम जानाय सानथाम जानाय गथ' गोरलैखौनो बुथारनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो बे आइजोआ एरेस्ट खालामजायाखैमोन, उनाव जाथाया बायजोआव फैनानै आइजोआ एरेस्ट खालामजादों। आइजोआ गिबि गथ'खौ हिनजावसा गथ'खौनो जोनोम होदोंमोन आरो नैथि गथ'खौबो हिनजावसा गथ'खौनो जोनोम होदोंमोन। बेनिखायनो आइजोआ नैथि गथ'खौ इनाय बुथारदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे आइजोआ लहरानि थागिबि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। सासे पुलिस अफिसारा हरखाबै गालिना गोलैनानै जिउ गोमानांगौ जादों। मुम्ब्रा आरो कालवा रेल बाजारनि गेजेराव रेलगारिजों दावबाय थानाय सासे पुलिस अफिसार पुलिस एसआइआ ट्रेनखौ लासै जाबायनानै ट्रेननिफ्राय ओंखारनो नागिरनाय समाव बिथाङा हरखाबै गालिना गोलैनानै अबथिराय जिउ गोमादों। थैनाय पुलिस अफिसार एसआइनि मुङा जाबाय मनज गजानन भसाले, 57 बोसोर बैसोनि। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सा 19 सुबुङा अबथिराय जिउ गोमादों। चाइना हादोरनि सिङाव थानाय नानसाङाव ट्रेफिक एक्सिडेन्ट जानानै सा 19 सुबुङा अबथिराय जिउ गोमानायजों लोगोसे बे जाथायावनो गुबुन सा 20 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जाब्रबथाय जानायाव आरोबाव गंसे गुबुन लादेन ट्राकआ हरखाबै सौदाना फैनायाव बे जाथाया जादोंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव बुहुमनाङैनो गोबां सावरायगासिनो दङ आरो बे जाथायनि सायाव चाइना सोरखाराबो दुखु मोननाय फोरमायदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।